फेलार जादों माने बेथ' एकदम 100% फेलार मानो होनोबा खाबु फलानफ्रा दैदेनगिरि जादों जे बेनिखायनो फेलार गावसिनि हाबिलासखौनो सुफुंनो लुबैयो अब्ला गभर्नमेन्टनि जानानै दिनैहाय स्टेटआव मा बिनानै लानो हानो सेन्ट्रेलाव मा बिनानै लाबोनो बिसोरलाय गावसोर जेबायदि बिटिसिनि जे पेकेज बे पेकेजखौ गावसोर राननो मोनबाय बे राननाय पारसेन्ट हिसाबै गावस्रा गोजोनबाय गावस्रा सेटिसफाइड जाबाय मा होनो बेखौ फिस जाबाय होननानै बुंबाय थादों बे गावसिनि पार्सनेल फेमिलिया फिस जादों खिन्थु रावबो बाहाय सेटिसफाइड नङा रावबो बाहाय सान्ति जायाखै दा बेनि थाखायनो जों बिटिआर गभर्नमेन्टखौहाय दिनै नाङा होननानै बिपिएफ दोलोखौनो जों सापर्ट खालामदों आरो खालामलांबाय थागोन बिपिएफखौ जों जेरैबाबो गभर्नमेन्टआव लाबोगोन जों जेबायदि जों जेब्ला आं जयेन जादोंमोन आंखौ अनेक मानसिया बुंदोंमोन जे बिपिएफआव थानानै मा खामानि मावनो हानो समाजनि बिपिएफआव थानानै समाजनि खामानि मावनो हायाबा पलिटिकेल पार्टिया जुदि खामानि मावाबा सोर मावगोन समाजनि जों नुबोआखै नामा जोङो बे आसाम स्टेटनि सिङाव थानाय फिसा फिसा काउन्सिलावनो जों थानानै फैनाय अब्ला जोङो बै काउन्सिलनिखौ जों नायोब्ला जोंनि बिटिसिआ ओरैबायदि गिदिर आरो जाहा बाहाय सेक्रेटारियेट दं बाहायनो जाहा आयेन बानायनो हानाय केपासिटि दं जों बेनिखायनो आरो जाहाथ' एक्सट्रा बर्डबो दंबावोसोमोन सिएसबि दा बे बर्डआबो जों लांजादों मालाय मा जानो जों बेखौ लाबोफिननो थाखाय जों दिनै गभर्नमेन्टआव फैनांगौ होननानै जों दा बेखौनो मदद खालामदों आरो प्लास जोङो जेन'ब्ला हमनानै ला मिसिं काउन्सिल बिसोरथ' बर'खौ रिफारेन्स खालामनानैनो मोननो हादों बर'आ काउन्सिल मोननो थाखाय जों बेसेबां थैजौ बावसोमखो बर' हारि हिसाबै दिनै बिटिआर गभर्नमेन्टनि जायबायदि मावफुं सोद्रोमा जिहेतु चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार हिसाबै दं प्रमद बर'आ बिथाङा बुंदों बे हायाव जेसेबांनो जावगोन एसेबांनो मानसिनि बेगे मोनगोन आबै आबौनि बे गन्डगलजों मोननाय थैनाय बेगेंखौ मोनगोननो दा बेफोरबायदिखौ बिथाङा खुगाजों बुंदों दिनै मोगथाङावथ' जेबो मावनानै होआखै दा बेनिखायनो जोंनो बे गभर्नमेन्टखौ नाङा आरो जों बिटिआर सोदोबखौनो नाङाखौनो होनखाबाय माने बुस्थुआ आंबोथ' एक्स एनडिपिखा एक्स एनडिपि हिसाबै जेन'बा कन्टेक्ट खालामलायनानै बिपिएफ दोलोखौ मोजां मोननानै जोंनाव कन्टेक्ट खालामदोंमोन ओमफ्राय बिदिनो ओरैनोथ' सिगाङावबाबो जों जयेनिंखौ लाबोबाय थाखादों ओरै गसाइगाव मानि माबा गाम्बारि बिल आरो ओरै टिपकाय पर्बत जरा प्लास ओरै जोंनि क'क्राझार बिदि जों लाबोबाय थाखादों दा जों दिनै चिराङाव हाबफैबाय आरो बिदिनो फारि फारि हाबलांबाय थागोन आरोखि थारमाने एनडिपिआ जेन'ब्ला जेबायदि मोनथाय दङमोन बे मोनथायखौ मोननो हायासै प्लास नोङो दैदेनगिरि आरो केडारफ्रा दिनै हाइनान्स नन हाइनान्सआव दं एक्रिसिया दं एक्रिसियाखौबो मोनफुंनो हायासै मैया दाख्लि होदों मैया दाख्लि होनायावबो जेन'ब्ला क'क्राझार डिस्ट्रिक्ट हिसाबै सानैल' थाबाय बाखि डिस्ट्रिक्टआवबो बेफोरबायदिनो सासे सानैल' निजेरलांबाय दा बेफोरबायदिनो दुखु मोनदों आरो रिहेबिलिटेसन दं बेहायबो दिनै इनकमप्लिट दा बे सरकारखौ जेन'ब्ला बेबायदि नेबाय थायोब्लाबोथ' मोनखानाय नङा हिसाबै दा जों माबोरैहाय एनडिपिनि मोनथाय बा रायजो राजानि सुबिदा बेखौ जों मावफुंनानै होनो हागोन बेखौ सिन्था खालामनानै दिनै एक्स एनडिपि हिसाबै बिपिएफ दोलोखौनो सेलेकसन खालामनानै बे पार्टियानो जोंनि खामानि मावनानै होनो हागोन बा समस्त बिटिसि जनजाति गोष्टिफोरनिबो खामानि मावनो हागोन बर' हारिनि मावनो हागोन होननानै बेखौनो जों सावरायलायनानै दिनै बे प्रग्रामखौ स्पेसियेलि जिसुआ बिथांनि मददआव दिनै साक्सेसफुल खालामनो हादों दा जोङो गासै टटेल बाहाय एबसु हिसाबै माबासो दङमोन इउपिपिएल एबसु क्लास जानानै बिदिनो 25 बा 20 प्लास आरोखि ओमफ्राय एक्स एनडिपि हिसाबै बिदिनो 180 प्लास दा बेफोरखौ ज' खालायनानै दिनै बाहाय स्पेसियेलि खालामनाय जादों बाखि जों पाब्लिक बा भटार्सफोरखौहाय बाहाय लाफानाय जायाखै जागोन जोंहा 3 थारिखआव जागोन बाहाय सेन्ट्रेल माबा दङ प्रग्राम बाहाय जों माखासे लांगोन दा एक्स हिसाबै बाहाय गथा खालामनाय जादों आरोखि निस्सय फैगोन जोंथ' रन्जन दैमारि फेक्ट'रि हिसाबैथ' जों फैजोबखाबाय बाखि एसनि दिनैबो दं डि ग्रुपनि दिरेन ग्रुपनि दं दिरेन सारनि ग्रुपनि आरो पि ग्रुपनि दङ फैगोन कन्टेक्ट जानानै दङ खिन्थु समा खोन्थागोन आरोखि समखौ बिथांमोना नेदों बिथांमोननि देहा सोलेर गासिबो दा इउपिपिएलजों दंथ'यो खिन्थु गोसो गोरबो मेलेम गासिबो बिपिएफजों दङ बेखौ आं बुंगोन फैजोबगोन समा खोन्थागोन आरोखि